हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबाय आसाम राइफलनि एप्लाइआ स्टार्ट जाबाय लोगोफोर लास्ट डेटआ 25 अक्ट'बर नाथाय मा खालामनो साइटआ जोबोर बिजि बेनिखायनो PDF फाइलखौ डाउनलड खालामनो हायासै दा नोंथांमोना अब्लाबो नायदो भिडिअखौ दा आं नोंथांमोना डिसक्रिप्शनाव लिरना होनो नाजागोन बेसेबां क्वालिफिकेसन नांगौ हाइटआ बेसेबां नांगौ दा नै आं अफिशियेल वेबसाइटआव फैबाय थ' नोंथांमोनाबो फैनो हागोन लिंकखौ मोनगोन डिसक्रिप्शनाव दा बेनिफ्राय जों बेयाव नायदोनै माखासे जों सेलेक्ट खालामनांगौ जायो दा फार्स्टआव जोङो बेयाव नुनो मोनदों आसाम राइफल थ' बेयाव टेक्निकेल आरो ट्रेड्समेन दङ दै लोगोफोर बेयाव दानिया जेन्डारखौ सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय नोंथांमोना स्टेटखौ सेलेक्ट खालामनांगोन बेनिफ्राय मा पस्ट एप्लाइ खालामगोन बेखौ सेलेक्ट खालामना हो बेयाव थ' बेखौ जोङो सेलेक्ट खालामसै आरो बेयावनो माखासे क्वालिफिकेसन नायनो हायो जायफ्रा 10 पास नोंथांमोना ट्रेड्समेनाव एप्लाइ खालामनो हायो 10 पास जादोंब्ला दा जोङो स्टेटखौ सेलेक्ट खालामबाय बेयाव बेनिफ्राय लडिं जायो जोबोर बिजि साइटआ थ' बेखायनो एसे खस्थ' मोनदों दा बेनिफ्राय ट्रेड एप्लाइआव नोंथांमोना माखौ खालामो दा हाबिलदार क्लार्कआव खालामबा नोंथांमोना 12 पास जानांगोन 12 पास जानानै नोंथांमोना टाइपिं खालामनांगौ जायो आरो जेब्लानोखि पास जागोन जेब्ला रानिंआव थ' बेनिफ्राय राइफलमेन बार दङ कुक दङ नोंथांमोना 10 पास जानाय लोगो लोगो बेफोराव एप्लाइ खालामनो हायो जेरै साफाइ बाला बेनिफ्राय लाइनमेनाव प्लाम्बाराव खालामनोबा HSLC नांगौ जायफ्रा HSLC दङ नोंथांमोना बेयाव एबा इन्जिनियारिं दङब्ला नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हायो आरो आं बेखौ टटेलि दोनथ'बाय दायो आं ट्रेड्समेन आरो लोगोसे क्लार्कआव एप्लाइ खालामनाय प्रसेसखौ नोंथांमोननो दिन्थिनोसै थ' बिदिब्ला जों क्लार्कआव एप्लाइ खालामबा 12 पास नांगोन बेनिफ्राय टाइपिं रोंनाय जानांगोन नोंथांमोना आरो मिनिटआव 35 वर्ड्स पर मिनिट नोंथांमोना सेन्टेन्स लिरनांगौ जायो आरो कम्पिउटाराव थ' नोंथांमोना बेखौ खालामालासिनो ट्रेडमेनाव खालामनो हायो थ' ट्रेड्समेनाव खालामबा नोंथांमोना 10 पास जानाय लोगो लोगो कुकआव खालामनो हागोन एबा नोंथांमोना साफाइ बालायाव एप्लाइ खालामनो हायो दा साफाइ बालायाव एप्लाइ खालामबा नोंथांमोना 107 पस्ट दं हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 9ल' दङ आरो जायफ्रा नोंथांमोना माने कुकआव खालामगोन ना कुकआवबा नोंथांमोना 339 भेकेन्सि मोनगोन हौवाफोरा थ' अनलि हौवाफ्राल' हायो कुकआव दा बेनिफ्राय हाबिलदाराव गासैबो हागोन लोगोफोर नोंथांमोना हौवाफोर हिन्जावफोर गासैबो हायो थ' बिदिब्ला आं बेयाव गासैखौबो सेलेक्ट खालामबाय गोनांखौ दा लडिं जायो थ' एसे बिजि साइटआ दा नोंथांमोना ट्राइ खालामबाय थानो हागोन आरो फाइनाल साबमिटआव बिजि जायो दा जोङो 10 पासनिखौ सेलेक्ट खालामबाय राइफलमेन साफाइवाला जों बेयाव सेलेक्ट खालामबाय आरो थ' दायो लडिं जागासिनो दङ थ' लडिं जानायाव एसे टाइम लायो आरो थ' बेखायनो नोंथांमोना बेयाव नै नोंथांमोना जायखिजाया सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय लडिं जाबाय दा आइ एग्रियाव होनांगौ आरो नोंथांमोना आइ एग्रियाव होनानै लडिं जायो दा बे लडिं जागासिनो दङ नोंथांमोना दसे सम नेनांगोन बेनिफ्राय आङो डिसक्रिप्शनाव माखासे डिटेल्सखौ होनो नाजागोन बैसोआ जोंनिया 18 निफ्राय 28 इयार्ससिम जों एप्लाइ खालामनो हागोन आरो ST-फ्रा थ' बेनिफ्राय हाइटआ 160 जानांगोन हौवाफ्रा आरो हिन्जावफ्रा 150 सेन्टिमिटार जानांगौ जायो स' बेनिफ्राय जोंनि नर्थ इस्टनि थाखाय मोजां बेनो जाबाय 157 सेन्टिमिटारब्लाबो जागोन आसाम राइफलाव दा बेनिफ्राय आं फैबाय अफिसियेल वेबसाइटआव नै पेजआव दानि एप्लाइ प्रसेसआव जागायनोसै दा बेयाव नायदोनि लोगोफोर नोंथांमोना बेयाव मेरिट आनमेरिटखौ होदो नोंथांमोना स्टेटासआव बेनिफ्राय आधार कार्ड नाम्बार दङबा थ' नोंथांमोना आधार कार्ड नाम्बारखौ होनो हागोन थ' होआबाबो जेबो नङा दङब्ला होबानो जाबाय बेयाव आधार कार्डखौ नाम्बारखौ आरो दा फार्स्ट नेमाव नोंनि नामखौ लिरदो मिडल नेम दंबा लिरदो गैयाबा नाङा बेनिफ्राय लास्ट नेमाव टाइटेलखौ होदो बेनिफ्राय फादार्स आरो मादार्सनिखौ नोंथांमोना फुल नेम लिरना होदो थ' बे जाबाय दानिया डेट अफ बार्थ सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय रिलिजन थ' नोंथांमोना रिलिजनखौ सेलेक्ट खालाम बेनिफ्राय नोंथांमोना नैबेखौ नांला थ' बेनिफ्राय मबाइल नाम्बारखौ नांथारगोन आरो इमेल आइडिखौ नांथारगौ थ' बे जाबाय दानिया जोङो बेयाव सेलेक्ट खालामबावनांगोन लोगोफोर नोंथांमोना बाव माखासे बबेनिफ्राय फैदों थ' नोंथांमोना बेयाव नायदो आसामखौ होदो थ' नोंथांमोना आसामखौ होनो हागोन स' बेनिफ्राय जों दानिया एड्रेस थ' जों बे रिलिजनखौ सेलेक्ट खालामग्रोबाय आरो नोंथांमोना गाव गावबो खालामना लादो दा जों नेक्स्टआव थांनोसै एड्रेसाव थ' एड्रेसाव नोंथांमोना डिस्ट्रिक्टजों स्टेटजों लिरनांला आरो बेयाव नोंथांमोना जास्ट लिरनांला दा नोंथांमोना बेयाव भिलेजखौ लिरनो हागोन पस्ट अफिस लिरनो हागोन PS लिरनो हागोन मोनथाम थ' पिन कड होदो बेनिफ्राय डिस्ट्रिक्टखौ लिरदो नोंथांमोना टाइप खालामना हो थ' बेनिफ्राय नोंथांमोना गामिनि नामखौ लिरना होदो आरो नोंथांमोना स्टेटखौथ' सेलेक्ट खालामखाबाय बेनिफ्राय पारमानेन्टजों प्रेजेन्टजों नोंथांमोना बेखौ सेलेक्ट खालामना ला थ' बेनिफ्राय जों कास्टखौ लिरदो बड' ST होनानै थ' बड'बा जों बड' होनांगोन आरो थ' बेनिफ्राय दानिया क्वालिफिकेसन थ' नोङो मा पस्ट एप्लाइ खालामगोन नों जायखिजाया हाइस्ट क्वालिफिकेसन होनो हायो जायखिजाया होनो हागोन बेयाव नोंनिखौ होदो सेलेक्ट खालामनानै नोंथांमोना ग्रेजुवेसनबो होनो हागोन ग्रेजुवेटबा बेनिफ्राय बर्डखौ सेलेक्ट खालामना ला नोंथांमोना बर्डखौ सेलेक्ट खालाम आरो दा बेयाव कनफिउस जानाङा लोगोफोर नोंथांमोना बर्डखौ सेलेक्ट खालामना ला दा बेयाव जों मोनगोन आसाम बर्ड अफ सेकेन्डारि इडुकेसन बेखौनो जों होनांगोन सेबा थ' जों डाइरेक्ट मोननाय नङा थ' जों आसाम बर्ड अफ सेकेन्डारि इडुकेसनखौ जों होनांगोन आरो थ' बेयाव होनांगोन दा आसाम हायार सेकेन्डारि जों बेखौबो होनो हायो 12 पासआव जायफ्रा एप्लाइ खालामगोन दा जों 10 पासनिखाय जों बेखौ सेलेक्ट खालामबाय नोंथांमोना बेयाव बासि सेलेक्ट खालामबानो जाबाय थ' बे क्लियार जाबायना नोंथांमोना बुजिबाय आरो जायफ्रा बुजिथाराखै नोंथांमोना कमेन्ट्स खालाम हानायसेबां रिप्लाइखौ खालामनो नाजागोन नाथाय एसे लेट जायो थ' बेनिफ्राय पासिं इयारखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगोन आरो थ' दानिया जोङो ग्रेजुवेटनिखौ सेलेक्ट खालामसै गुवाहाटी इउनिभार्सिटि नोंथांमोना बेयाव सेलेक्ट खालामनो हायो
दा बासि बासि नोंथांमोना होबानो जाबाय बबे इउनिभारसिटिनिफ्राय पास खालामनाय बर्डआ तो ग्रेजुवेटखौ जोङो मेक्सिमाम गुवाहाटी इउनिभारसिटि तो बेखायनो आं बेयाव गुवाहाटी इउनिभारसिटि नागिरगासिनो दङ तो नोंथांमोनाबो नागिरनानै गुवाहाटी इउनिभारसिटि नैबेखौ होबानो जाबाय आरो तो आं बेयाव गुवाहाटी इउनिभारसिटिखौ सेलेक्ट खालामबाय बेनिफ्राय पासिं इयारखौ होदो नोंथांमोना बेनिफ्राय टटेल मार्क्स थायोना बेखौ होदो बेनिफ्राय मार्क्स ऑब्टेनखौ नोंथांमोना होनांगौ आरो स' पासिं इयारखौ होदो बेनिफ्राय टटेल मार्क्सखौ होदो बेनिफ्राय मार्क्स ऑब्टेन होदो बेनिफ्राय पार्सेन्टआ अट'मेटिक बेयाव ओंखारखागोन तो बे जाबाय दानिया नैबेयाव माखासे टेक्निकल क्वालिफिकेसन दङबासो नांगौ गैयाबा नाङा तो बेखौ नांस्राया एक्चुअली तो बेखौ नांलाया आरो जायफ्रा ट्रेडमेन्ट एप्लाइ खालामगोन बेखौ नांलायथारला तो बेखौ जोङो दोनथ'नोसै गोबाव खालामलिया बेनिफ्राय एनसिसि दङ नामा तो नोंथांमोना दङब्ला होनो हागोन गैयाबा नानाव होदो तो बेखौ नांलायला तो नोंथांमोना बेखौ नांस्राला आरो बेखौ जोंनो आदार्सखौ नांला दा जों नेक्स्टआव थांनोसै दा नेक्स्टआव जों फैबाय लोगोफोर डकुमेन्ट्स आपल'ड खालामनाय तो बेयाव एसे एमबिआ मिलायनांगोन गोरोबनांगोन दा नै फट'आ 30 निफ्राय 50 केबिसिम हायो बेनिफ्राय डकुमेन्ट्सआ 50 निफ्राय 80 केबिसिम हायो आरो तो नोंथांमोना बेखौ आपल'ड खालामनांगौ जायो तो बेनिफ्राय जोङो फट'ग्राफ मोनदों फट'ग्राफ हरथारनांगोन बेनिफ्राय 10 पास मार्कशीट हरनांगोन आइडि प्रुफ हरनांगोन नोंथांमोना दा फट'खौ नोंथांमोना बबेयाव दोनदों हरदो बेनिफ्राय जों 10 पासनि मार्कशीट लाना फैदो बेनिफ्राय आइडि टाइपखौ नोंथांमोना बक्सआव सेलेक्ट खालाम माखौ हरनो गोसो भटार कार्ड आधार कार्ड दङ ड्राइभिं लाइसेन्स दङ जायखिजाया सेलेक्ट खालाम बेनिफ्राय आपल'ड खालामदो बबेयाव दोनदों लाना फैनानै नोंथांमोना आपल'ड खालाम 50 निफ्राय 80 केबिसिम हायो स' बेनिफ्राय दानिया पार्सेन्टेजआ गासैबो श' जाखाबाय आं बेयाव श' खालामासै नोंथांमोना अट'मेटिक बेबायदि मोनो आरो तो बेखौ होखांबाय आङो दानिया नोंथांमोना एड्रेसखौ मोजां सेलेक्ट खालामनानै फिन खनसे गासैखौबो नायफिनजोब गासैबो अके जाब्लासो नोंथांमोना लास्टआव फाइनाल साबमिट खालामनो हायो आरो फाइनाल साबमिट जाबा एडिट खालामनो हाया तो बेखायनो नोंथांमोना मोजां नायफिनजोबनानै तो नोंथांमोना गासैखौबो साबमिट खालामनो हागोन आरो स' बेनिफ्राय दानिया क्रिमिनेल जुदि नोंथांमोना दङब्ला येस होनो हायो आरो तो नोंथांमोना बक्सआव मोनदों दा फट' साइजआ नोंथांमोना नायना ला बेखौ नायना ला दांसिन होदों तो नोंथांमोना बेखौ नायना ला बिनिफ्राय नोंथांमोना एफआइआरफोर दंबायबायोब्ला बेखौ टिक मार्क होनो थिनदों आरो तो गैयाबा नांस्राया बेखौ जेबो खालामनांला तो दानिया लास्टआव फैबाय जोबनाय फारसे दा एसे बिजि जायो साइडआ फाइनाल साबमिटआव दा नोंथांमोना बेयाव नायना ला दा प्लेसखौ उदालगुरि जायखिजाया नोंथांमोना गावनिखौ होदो बेनिफ्राय खेबसा तो खेबसाखौ जेरै दं नोंथांमोना बेयाव होनांगौ खेबसाखौ बेयाव होदो लोगोफोर दा खेबसाखौ बेयाव होदो बेनिफ्राय साबमिट तो नोंथांमोना नैबे साबमिटआव थुना हो दा गासैबो अके जाब्लासो साबमिटआव थु आरो ना तो गासैबो अके जाब्लासो साबमिटआव थु दा जोंनि डिस्ट्रिक्टआ एसे मिस्टेक जादोंमोन टाइप खालामनाया अट'मेटिक ओंखारखायो नाथाय नेट बिजिनि थाखाय ओंखाराखैमोन बेखायनो टाइप खालामदोंमोन दायो नोंथांमोना जायखिजाया सेलेक्ट खालामफिननानै होबानो जाबाय बेनिफ्राय गासैबो अके जायोब्ला जोङो साबमिटआव थुनांगौ दायो जों साबमिटआव थुनोसै बारा गोबाव खालामला जों साबमिटआव थुनाय लोगो लोगोनो बियो लडिं जागोन आरो बियो फाइनाल साबमिट जागोन आरो तो बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो दा जोबथारसिगोन नाथाय साइडआ बिजि जोबोर बिजि लोगोफोर नोंथांमोना ट्राइ खालाम मानोना दासो खुलिगोदान तो बेखायनो बिजि जादों तो दानिया जों बेयाव बुंदों जे फाइनाल साबमिट खालामखांबा एडिट खालामनो हाया बेखायनो गासैखौबो नोंथांमोना फिलआप खालामनानै अके खालामनानै गासिबो अकेब्ला नोंथांमोना माने फाइनाल साबमिट खालामबानो जाबाय आरो दा बेयाव आङो फाइनाल साबमिट खालामबाय नाथाय लडिं जागासिनो दङ लास्टआवसो बियो फाइनाल साबमिट जागोन तो नोंथांमोना बेबायदिनो सेम टु सेम खालामदो दा बेनिफ्राय आं डिसक्रिपसनाव नोंथांमोना हानायसेबां डिटेल्सखौ होनानै होदों तो नोंथांमोना चेक खालामना ला दा बेयाव लडिं जागासिनो दङ टाइम लागोन तो बेखायनो आं भिडिअखौ काट खालामसिगोन दा आसा खालामो नोंथांमोना बुजिखाबाय फाइनाल साबमिट जाबाय बेबायदि टाइम लायो आरो दा डिसक्रिपसनाव बेसेबां बैसो नांगौ आरो बेसेबां रानिं खालामनांगौ आं गासिबो डिटेल्सखौ लिरना होबाय नोंथांमोना चेक खालामनानै नायदो आरो जेब्ला पिडिएफ फाइलआ अफिसियेल डाउनलड जागोन आं नोंथांमोननो पिडिएफ फाइलखौ आपल'ड खालामगोन नोंथांमोनाबो डाउनलड खालामनानै गासिबो डिटेल्सखौनो नायनानै लानो हागोन स' लोगोफोर बेनि एप्लाइनि लास्ट डेटआ 25 अक्ट'बर नोंथांमोना एप्लाइखौ खालामदो